Hello friends, बरायबाय BodoJobs info official YouTube channel SSC finally सोबाय काट अफ बिनि सायाव जों नायगोन आरो लोगोसे आपकामिं बेसेबां थांगोन नेक्स्ट भिडिअ फैगासिनो डिटेल्स मा बिजाब फरायबा पास जागोन गोदान भिडिअ नोंथांमोना नेक्स्टआव नायबानो जाबाय दायो लिस्ट ओंखारबाय काट अफ बेसेबां थांखो आसाम स्टेटआव हौवाफोर हिनजावफोर आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों दा जोबोर खम काट अफ थांबाय जोबोर खमावनो साख्रि मोनबाय SSC SD कनस्टेबलआव जों नायबाय बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै फैदो बेसेबां काट अफ थांमारखो दा पोस्टआ दङमोन 25,071 सामथिं दङ देन बेनिफ्राय लोगोफोर भेकेन्सिया ST आव 318 हिनजावफोरा आरो हौवाफोरा दङमोन 2000 नि बारा दङमोन 2356 दा बेनि गेजेराव सोर साख्रि मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा साख्रि मोनबाय नोंथांमोनखौहाय ट्रेनिंआव लांनाय जासिगोन दा बावैनो So बेनिफ्राय फिमेल कैंडिडेट्स SSF थांदों 69.40 मानोना बे पोस्टआ खमखा नालाय दा बेखायनो बारा थांदों आरो देन बेनिफ्राय हौवाफ्रा थांदों 78.16 मानोना बे पोस्टआ जोबोर खमखा SSF आ बेखौ टेनसन दाला बेनिफ्राय जों मेन थांगोन SSB CRP बेसेबां थांखो जों दानिया नायनोसै दा नैबे फिमेल कैंडिडेट्स आसामाव बेसेबां थांदों जों बेखौ नायनोसै फैदो जेनेरेलाव दा लोगोफोर हिनजावफोरा ST आव थांदों ST हिसाबै 36 आव मोनदों 36 थ' नोंथांमोना 36 आवनो बेयाव नाम्बार मोनबाय बा सिलेक्शन जाबाय आरो जोबोर मोजां थ' नोंथांमोननि थाखाय देन बेनिफ्रायनो माखासेयाव खम दङ बेबायदिनो गोबां रोखोमनि 35 36 37 थांथारदोंबा 38 आवनो साख्रि जाबाय देग्लाय नायदो लोगोफोर स' 100 मार्क्सनि एग्जामाव 38 आव साख्रि मोनदों दा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ बेनो जोबोर मोजां चान्स मोनबाय देन बेनिफ्राय हौवाफोरा बेसेबां काट अफ थांखो जों दानिया नायनोसै फैबावदो दा जोङो हौवाफोरखौ नायनोसै ST आव बेसेबां थांखो काट अफआ BSF SSB बेसेबां थांखो जों बेयाव नायगोन नै देन बेनिफ्राय गोबां खम काट अफ जेरै 38 39 आव मोनदों आरो दा BSF आव नायोब्ला 37.14 मोनदों देन बेनिफ्राय ST जों नायबावोबा BSF मोनदों 37.97 पार डे हिसाबै लानाय जादों आरो CSF आव थांदों 38 देन बेबायदि थांदों देन बेनिफ्राय SSB थांदों 36 ल' स' बेनिफ्राय जोंहा थांदों SSB आव 37 बो दङ देन बेनिफ्राय ITBP 38 दङ देन बेनिफ्राय आसाम राइफलआव 44 दा आसाम राइफलआव काट अफआ एसे गोजौ थाङो मानोना पस्टआ खम थाखायो नालाय दा लोगोफोर नोंथांमोना बेनिफ्राय हमनो हाबाय 37 36 35 आवनो साख्रि जाबाय फाइनालिस्ट देग्लाय थ' नोंथांमोना ट्रेनिंआव थांनो मोनसिगोन जायफ्रा पास जाबाय दा बयबो कमेन्ट्स खालामदो जायफ्रा पास जाबाय एन्ड बेनिफ्राय आपकामिंआव नोंथांमोना मोजां काट अफ लानांगोन थ' लोगोफोर नोंथांमोना मोजां काट अफ लानांगोन देग्लाय 37 38 आवनो नोंथांमोना SD कनस्टेबलआव साख्रि मोननाय जाबाय